हाय गाइस, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। स' नोंथांमोना दायो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ गोदानै साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम। स' लोगोफोर दायो नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ। स' लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअआनो जाहैबाय जइन इण्डियान आर्मि माने इण्डियान आर्मि वमेनफोरनि माने मोनसे साकरि ओंखारदों नैबे 2024 मायथाइयाव। बेवहाय गासै दङ 100टा पस्ट, 100 भेकेन्सि। बेयो अनलि वमेनफोरनि थाखाय माने महिलाफोरनि थाखायल'सो। आरो बे जबखौ एप्लाइ खालामनोब्ला 17 हाफनिफ्राय 21 इयार्सहालागै जानांगोन बैसोआ। आरो बेखौ एप्लाइ खालामनोब्ला क्वालिफिकेसना क्लास 10 मेट्रिक पास। बेवहाय 45% नांगोन होननानै बुंदों। आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 नाम्बार थानांगोन होननानै बुंदों। मोनसे साबजेक्टआव 33 गैयाब्ला अब्ला एप्लाइ खालामनो हानाय नङा होनना बुंदों। स' बेवहाय बुंदों दि फिजिकेल रिक्वायरमेन्ट माने नोंनि गोजौआ माने 152 जानांगौ, 152 cm आरो बेयाव देहानि बादै माने गोलोरखौ माने लिरथायखौ बेयाव जेबो मेनसन खालामाखै। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, आं फारि फारि गासैखौबो फोरमायलांगोन। स' बेयाव बुंदों दि एज इन 17 हाफ टु 21 इयार्स। आरो लोगोसे बुंबावदों नोंनि बैसोआ माने नोंनि बर्नआ जोनोम जानाय 1 अक्ट'बर 2000 टु 1 एप्रिल 2004नि गेजेराव जानाय जानांगोन होननानै बुंदों। लोगोसे बेखौ एप्लाइ खालामनोब्ला एजुकेसनेल क्वालिफिकेसना अनलि मेट्रिक पास बानो जागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय बुंदों दि माने रानिंआ गासै 1.6 किल'मिटार रानिं जागोन होननानै बुंदों। आरो बेवहाय ग्रुप 1आव थागोन टाइमा 7 मिनिट 30 सेकेन्ड आरो ग्रुप 2आव थागोन 8 मिनिट। लं जाम्पआ 10 फिट माने 10 फिट गोलाव बारनांगोन होननानै बुंदों। आरो लोगोसे हाइ जाम्पआ 3 फिट माने गोजौ बारनाया 3 फुट बारनांगोन होननानै बुंदों। स' बेवहाय बुंबावदों दि जायफोरानिखि माने एनसिसि सार्टिफिकेट दङ, जायफोरानिखि माने एनसिसि लानानै माने सार्टिफिकेट मोननाय बिथांमोननि थाखाय बेवहाय एक्सट्रा मार्क्स दङ होननानै बुंदों। जायफोरा एनसिसि ए सार्टिफिकेट दङ बिथांमोननि थाखाय 5 मार्क्स आरो एनसिसि बि सार्टिफिकेट थानायफोरा 10 मार्क्स मोनगोन। आरो लोगोसे एनसिसि सि सार्टिफिकेट थानायफोरा एक्सटेन्डेड फ्रम सिइइ। आरो लोगोसे बेयाव बुंबावदों दि जायफोरानिखि माने रिटेन पास जाबाय, रानिं पास जाबाय आरो लोगोसे फिजिकेल टेस्टआव माने पास जाबाय बिथांमोनखौ सेलेक्सन खालामगोन। अनलि माने मेरिट लिस्ट सिस्टेम खालामनानैसो सेलेक्सन खालामनानै लाखिगोन होननानै बुंदों। लोगोसे गासैबो डकुमेन्ट्सआ अरिजिन जानांगोन आरो डकुमेन्ट्सआव मोनसेबो दागो नांनो मोननाय नङा होननानै बुंदों। आरो लोगोसे एडमिट कार्डआबो प्रिन्टार जानांगोन होननानै बुंदों। फट'ग्राफ जेब्ला नोङो एप्लाइ खालामगोन, एप्लाइ खालामनायनि समाव नोंनि फट'आ 3 दाननि गेजेराव दिहुननाय जानांगोन। 3 दाननि माने उनाव दिहुननायमोनब्ला बेयो जानाय नङा, नोंनि अनलाइन खालामनाया भेरिफाइड जानाय नङा होननानै बुंदों। स' बेखायनो 3 दाननि गेजेराव बा 3 मान्थनि गेजेराव दिहुननाय फट' नांगोन होननानै बुंदों। आरो बेयाव बुंदों एजुकेसनेल क्वालिफिकेसन माने बे जबखौ एप्लाइ खालामनोब्ला अनलि माने महिलाफोराल'सो हागोन आरो लोगोसे मेट्रिक पास जानायाल' एप्लाइ खालामनो हानाय नङा। ग्रेजुवेसन एटसेट्रा आरो लोगोसे इउनिभार्सिटि माने जायफोरा मास्टार डिग्रि कमप्लिट खालामनाय बिथांमोनाबो हागोन। माने बैसोआ 21 इयार्सहालागै जानांगोन होननानै बुंदों। आरो बेयाव बुंबावदों दि डमिसाइल सार्टिफिकेट बेयाव प्रयजन जाथारगोन होननानै बुंदों। जेब्ला नोङो माने रेलियाव थांगोन अब्ला बेयाव माने डमिसाइलखौ डिमान्ड खालामगोन होननानै बुंदों। आरो लोगोसे कास्ट सार्टिफिकेट माने कास्ट सार्टिफिकेटआनो जाहैबाय गासैबोथ' बुजिखायो माने एसटि लोगोसे अबिसि जेनेरेल माने बेखौ प्रुफ होनाय। स' बेयाव कास्ट सार्टिफिकेटआ मास्ट बि इम्परटेन्ट। आरो लोगोसे रिलिजन सार्टिफिकेट नों हिन्दु ना मुस्लिम बा ख्रिस्टान बेनि माने मोनसे प्रुफ होनाय रिलिजन सार्टिफिकेट नांगोन होननानै बुंदों। आरो लोगोसे केरेक्टार सार्टिफिकेट। एक्सुवेलि बेयाव बुंबावदों दि मोनसे खोथा नटिस माने बियो अनलि नटिसनि थाखायल'सो महिलाफोरनि थाखाय अनलाइन जादों होनना बुंदों। बे जबा जइन इण्डियान आर्मि वमेन 2021 रिक्रुटमेन्ट माने जिडिनि दै बेयो अनलि नटिसआवल'सो अनलाइन जादों होनना बुंदों। सिक्किम, नागालेण्ड, अरुणाचल प्रदेश, मणिपुर, त्रिपुरा, मिज'राम, मेघालया एन्ड आसाम। स' नोंथांमोना जायफोरा माने इण्डियान आर्मियाव जब मावनो गोसो दङ, स' नोंथांमोना थाबैनो अनलाइन खालाम। बे दासिमहालागै लास्ट डेट जायाखै। बेनि लास्ट डेटआ 20 जुलाइ 2021 सिम थागोन होननानै बुंदों। स' नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जायफोरानोखि माने इण्डियान आर्मियाव माने जब मावनो गोसो दङ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। स' जायफोरानोखि माने आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम आरो लोगोसे हाजासे शेयार खालाम। स' थेंक इउ।
Peace.